जोंनि समाजा जोंखौ मा आखाइनि खामानि मावजानो लुबैयो जों बेखौनो मावगोन। जोंनि पार्टिखौ मा मावजानो लुबैयो बे खामानिखौनो जों आखाइनि हाबाफारि हिसाबै लानाय जादों। कुंग्रिं प्राइमारिनि गेजेराव जेसेबां लामा दं बेवहाय बयनिख्रुइ गाज्रिसिन लामाखौ जों दोंब्रै खोनाय जागोन। कुंग्रिं प्राइमारिनि गेजेराव जेसेबां मानि लामाफोर दङ बिनियाव बयनिख्रुइ गाज्रिसिन लामाखौ जोङो दोंब्रै खोनाय जागोन आखाइनि हाबानि खामानिखौ। गासैबो प्राइमारियाव जाय गोनांथार बेखौ जों सेलेक्ट खालामनानै आखाइनि खामानिखौ मावगोन। गासिबो प्राइमारियावनो मावजोबगोन जि जायगायाव भेरि इम्पर्टेन्ट बेखौ जों सिलेक्ट खालामनानै। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा न-रनज बसुमतारी बिथाङा। आरोबाव बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावदों दि जोंनि सरकारा आखाइनि खामानिखौ थांनाय सानथामनिफ्रायनो मावगासिनो दं। ओरैनो लामाल' नङा, जोंनि गभर्नमेन्टआ आरो जोंनि पार्टिया हाइकमान्डनि बिथोन बायदियै आखाइनि हाबाफारिखौ थांनाय सानथामनिफ्राय जोङो लागासिनो दङ। थांनाय साननैयाव जों आस्राबारि प्राइमारिनि आखाइनि खामानिखौ फोजोबबाय आरो गुबुन प्राइमारियावबो जों आखाइनि खामानि मावगासिनो दं आरो 10-12 दिननि गेजेरावनो जोंनि आखाइनि खामानिखौ फोजोबगोन होनना फोरमायदों न-रनज बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। ओरैनो लामाल' नङा, जोंनि गभर्नमेन्टआ आरो जोंनि पार्टिया हाइकमान्डनि बिथोन बायदियै आखाइनि हाबाफारिखौ थांनाय सानथामनिफ्राय जोङो लागासिनो दङ। दिनै कुंग्रिं प्राइमारिनि सिङावहाय जोङो आखाइनि खामानिखौ मावदों। कुंग्रिं प्राइमारिनि गेजेराव जेसेबां मानि लामाफोर दङ बिनियाव बयनिख्रुइ गाज्रिसिन लामाखौ जोङो दोंब्रै खोनाय जागोन आखाइनि हाबानि खामानिखौ। दाखालि साननैयाव जोङो आस्राबारि प्राइमारिखौ फोजोबबाय, गुबुन प्राइमारिफ्रा जोबबोगासिनो दङ, बिदिनो जोबलांबाय थागोन। 10-12 दिननि गेजेराव जोंनि आखाइनि हाबानि खामानिखौ जों फोजोबगोन। गासिबो प्राइमारियावनो मावजोबगोन जि जायगायाव भेरि इम्पर्टेन्ट बेखौ जों सिलेक्ट खालामनानै मोनसे प्राइमारियाव जों दोंब्रै खरि मावनायनि हाबाफारि लागोन। बेनि अनगायैबो गुबुन आखाइनि हाबाफारिफोर जिखुनु आखाइनि हाबा जोंनि समाजा जोंनि पार्टिखौ मा मावजानो लुबैयो बे खामानिखौनो जों आखाइनि हाबाफारि हिसाबै लानाय जादों। मोनसे